Hello लोगोफोर good morning so लोगोफोर दिनै बैसागुनि रमान्स भिडिअ Hello लोगोफोर good morning गासैनिसिमबो बैसागुनि गोजोन हामलायनाय जासिहरबावबाय खनसेबाव माने दिनै मोसौ सुंखायनायनिफ्राय लानानै बैसागुआ 7 दिन आरोना माने सात बिहु होननाबो बुंनाय जायो ओंखायनो आङो दा मैगं खानो थांदों सात बिहुनि सातटा बिदनि मैगं खानो थाखाय माने मैगं बुथुमनो ओंखारबोदों आरोना गामिनि लामायावहाय न'निफ्राय ओइ नादाया हाय आदा गुड मर्निं हाय नर नै बिदाया नै बे जाहैबाय जों गामिनि माइ गायग्रा फोथार बिथिंजाबो गामि दं आरो सावलागुरि थांबा बारानो ओमफ्राय मानास हाग्रामाखौबो बोरै बिजों सिदा थांबा ओमफ्राय जोंनि गामिया न'आ इथिं थाहैबाय आरो नै बिथिं नै आरो दिंखिया मैगं खानो थांदों नोंस्रा दिंखिया जागोन ना जायाखै? जाथ'वाखै ए जोंहा दिंखिया जानो थांदों र' फैखानो थांबा खाया दोनबा जायोनो लाना थां रायजोफोरा माने मागिनायनि खानाखौ जानो नागिरदों हल रायजोआनो जागोन आरो माने गासिबो हल रायजोआनो मागिखादों नालाय स' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आङो मा मैगं मोनो सातटा बिदनि थामसा नङा दे लोगोफोर सातटा बिदनि मैगं बुथुमनायाबो स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा मैगं मोनो दिन्थिलांबाय थानि नागिरनि स' बिदिबा दिंखियाखौनो सोरबा खाखांबायनो नै दिंखियानो गैथारा ओइथिं नागिरहैनि र' गोन मोननाया दसे दंनै नागिरलांसै थसे नैखौनो गानसै आं बे आंनि सानसोनायनि खाथियाव आदा खान्थाल साया सिङाव नैलाय साफा साफा दङ नै खाजोबनो हायो सरकारि मैगंखौ खान्थाल साया सिङाव दिंखिया खादो र' ए जाबो दिनैसो जागोन र' जानाय नायनि ओं मालाय दहाय फुङावनो सोरबा खाफैदों माने जानि न' खाथिनियानो खादों आरो ओमफ्राय आंहा सिख्ला मानसि नालाय उखिनायावनो मादैयावनो लेट जायो ओंखायनो दासो फैबाय साहा लोंखांनानै बायदिसिना जाखांना लोंखांनानैसो नै लोगोफोर बेखिनियाव मोनबाय आङो बैनिफ्राय खायै बेखिनिल' मोनफैबाय आरो बिहालागि आरो नै बिथिं ससे नायलांबावनोसै आरो बिथिं ससे नायलांबावनोसै मोनोना मोना जायो मोनथारनांगोन ना जिखुनुबाबो बोथिसे मोनखाथारनांगोन ना बियो दिंखिया खादो आयं फैखानो खाना फै आंनो ए आंनोबो खाना फै नोङो दिंखिया खाना लांफै आंनो दिंखिया खाना लांफै आंनो फै आं सिनेमा बानायदो बिथिंजासिनो होनो र' गायथिं ओंखारलांनो बिफाङानो बारा गैलालै दिंखिया बिफाङानो खादोब्रा आयं दिंखिया नांगौमोनहाय फुवासे नोंहा गाइखेर नोंस्रा सेरबायना सेराखै सेरथ'वाखैलै सेरनो नागिरदों फुवासे हरगोन ना हरा बुरजा ओंखारबा हरगोन बुरजा ओंखाराबा हरा जोंहानो फुवासे नांथारगौ फुवासे दाखालि फुवासे मोनाखै दाखालिबो फुवासे मोनबोदों ना इसानाव मोनबोआबा लायबानो जाबाय बोरैया जादों रोंगोलै नों मानसियालाय जाहा मैगंबो खानोसै लोगोफोर दे लोगोफोर इखौ मा मैगं होनोथाय आं मिथिया इखौ उदै सानायावबो एवना जायो नामखौ मिथिथ'वाखै आं दाइनाव सोंगोन र' उदै सायोबाथाय एवनानै जानांगौ लोगोफोर थावदो संख्रि एसे होनानै
उदै सानाया साफा हामखायो लोगोफोर मानबा मुलि जायो बियो बेफोरबायदि मुलि मैगंफोरखौनोथ' खानानै माने जानांगौ जायो सात बिहुखिनियाव लोगोफोर माने बेमार आजार हामो होनना फोथायनाय थायो एकदमबारे दे रुनजुहाय नानि मैगङा बेसे बुरजा मोनखो नै मालाय रुनजुआबो गुथिसे मोनबाय गावनि आन्था हो खानाया होला गाव सामथाइ गोजा नै सामथाइ गोजाथार मानिमुनि एसे नागिरनोसै लोगोफोर मानिमुनियानो मोजां गैयाहाय नै बोरैबा फुदुंसोसै बोराय एबार गामियाव फैलायबाय आं लोगोफोर गामिखैजाय जोंनि गामि न'खैजाय आरो नै बेयाव खिफि लेवा नुदोंमोन आं दाखालि बैसागु मोसानो फैनायाव ओमफ्राय बेखौनो लांफैदों आङो सानद्रिखौ न'आव गारबोबाय आं आखायाव लांसै मुथासेसो खानानै दानिया नोरसिं बिलाइ खानोसै बयफ्रेन्डआबो बेखौ फुवालै आङो बिजौ बिदार माबा जानांगौ बिफां बयफ्रेन्डआ ओइनि बिलाइथियानो सिरिलांबायनो लोगोफोर खायाखै नालाय आयै फिसा फुजाथारबायमोन डाटा बेलाय दाउआनो एरला जोब्बाय नैहाय जाथ्रा मायासो एकदमबारे स्नि बिदनि मैगं बुथुमनाया जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा आं सायगासिनो दं मा बुथुमना मोनखो दिंखिया बेलाथि मानिमुनि डाटा बिलाइ ओमफ्राय इनि नामखौ मा बुङोमोनथाय बावबाय आं दा आइनो संना खिथागोन आं ओमफ्राय नै जारिया खमथार जारि गैमालै जोंनाव अमा दङ ना अमाया जासै आरो ओमफ्राय नोरसिं बिलाइ लोगोफोर बेखिनियानो आरो सातथा जाबाय लोगोफोर 1 2 3 4 5 6 7 ग्रोब Apa hari pinai? Hari pinai? Tar nam tu ki kosil? Yar nam tu ki asil yar nam tu? Itu. Yang zahir. Ki nama siapa? Ai pedi hari khai tu. Oh, kota sah. Itu boy ikut saya. Hah? Itu. Apa sah tu? Kita. Jadi, jangan kita. Ya, jangan. Dulu kok khai itu. Khai tu dia nak. Oh. Lai jabri. Lai jabri.